साननानै नायोबा नुयो नोंखौ 50 जन मानसिया मोजां मोनोबा 50 जननि गेजेरावनो 10 जन 15 जना नोंनि सुथुरबो जाखायो। बेनिखायनो जेखियानो जादोआ जेबो साननो नांला। हेलौ गाइस, वेलकाम टू माय इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो। ओमफ्रायथ' जों आबो मिथिखौ बै हौवा सासेखौ मानो गारनानै गुबुन हौवाजों मानो हाबा जाहैखो होननानै गोसोआव मोनसे डाउट खालामबाय थादोंमोन। दाख्लै बे खोथाया रावनावबो क्लियार जायाखैमोन। ओमफ्राय दा क्लियार जाबाय। आबो मिथियानो गावनि इउटुबाव मोनसे पस्ट लिरना होदों कमिउनिटि टेबाव। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नुवाखैबा आं नोंथांमोननो सिगां देखायगोन। ओमफ्राय नुखांनायफ्रा नुखांबायसै। ओमफ्राय बैयो लिरना होदों जे बै सिगांनि बयफ्रेन्डखौ टाइम होआ मा होआ होननानै बियो मोनसे लिरना होदों। बेयावनो बुजिनो हायो जों आबो लिरना होनायावनो बिसिनि माबाया बेफोरबायदि जानानैसो आबो मिथिया बै सासेखौ मोजां मोनदोंमोन। नोंथांमोन दा मोजाङै बुजिजोब्बाय जानो हागौ। ओमफ्राय आं बिनि बागै बारा गोलाव भिडिअ बानायनो साना। ओमफ्राय बिदि लिरनानै होनानै रायजोफोरखौ मोनथिहोनायजों लोगोसे बियो मोनसे कन्ट्रभार्सि दावराव दावसि लाबोनायनिबो माबा जादों नामा। बे आंनि मथेबा हाबाया जाना थांखांबाय, सिरिबो जाबायमोन। ओमफ्राय दा नैबे आबो मिथियै मोनसे पस्ट लिरना होनायजों माबा गुलुंगुजों दावराव दावसि फैबावगोन नामा, बेफोरखौसो आंनि गोसोआव डाउट दं आरो। ओमफ्राय आबो मिथिया जानानै थांबाय। गाज्रिया गाज्रि मोनग्राया गाज्रि मोनखायो, मोजां मोनग्राया मोजां मोनखायो। बेबायदि पस्ट होनानै लिरनानै होबाबो नोंनि सुथुरा सुथुरखा, जेब्लायबो नोंनि मोजाङा मोजांखा। ओंखायनो बिदि पस्ट होनानै नोंखौ रायालासिनो थागोन बेखौ आं साना। नोंनि सुथुरा जेब्लायबो नोंखौ रायबाय थाखागोन। ओंखायनो नैबे पस्ट होआलासिनो नैबे जानानै थांखांनाय खोथाखौ एरखांफिनालासिनो सिरि थानायानो साबसिनमोन नामा बिदि सानदोंमोन आरो आं गोसोआव। ओमफ्राय बियो हाबा जाखांना बेसेबा गोबाव जाबाय, सिरिबो जाबायमोन। ओमफ्राय दा मैया पस्ट होदोंमोन नामा आबो मिथिया। ओमफ्राय बिनिनो फेसबुकाव ससियेल मिडियायाव खालि आबो मिथिनि नैबे मोनसे पस्ट लिरना होनायखौल' नुनो मोनदों आरो। ओमफ्राय आंबो साननानै नायोबा नुयो नोंखौ 50 जन मानसिया मोजां मोनोबा 50 जननि गेजेरावनो 10 जन 15 जना नोंनि सुथुरबो जाखायो। बेनिखायनो जेखियानो जादोआ जेबो साननो नांला। जानानै थांबाय जोब्बाय। जोंबो सिरि थालायदो। ओमफ्राय आबो मिथिगौ सुख सान्थि संसार जानो होदो। इसिबां मानि ससियेल मिडियायाव शेयार बुंबाय थाना जेबो लाब गैला। ओंखायनो आबो मिथियाबो आलो गोजोनै गावनि आंगो फिसायजों सुख सान्थि रायजो मोनजाथोंसै। लोगोफोर बांद्राय बिदि शेयार खालामबाय थानो नांला ससियेल मिडियायाव। ओमफ्राय जेखियानो जादोआ दिनैनि भिडिअआ एसेनोसै। मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर। बाय बाय।